इनके तै कैसा को कार्जखा इनके तै कैसा को खेतमो जे बरक तिनी हाकलाई फेसबुक सारखा उ बरक फेसबुक हाकलाई सारगानि उचित जा जे बीजेपी जॉइन खायका आं होननानै कारण आं कुनो एरो तिनी जॉइनिंग सबाया बीजेपी कुनो जॉइनिंग सबाया आं बीजेपी ओ जॉइन बुखाया को ताकसुक जरा इनकले अमा हाके जे फेसबुक रुमाने अबो उठगै नानानै आंथों हामबाय जों 32 मातारबारिनि 62 बुट श्री बिनन्द नुआटियानि नगो फाइसक पाइजाक अजागा तंगो श्री श्रीयुक्त प्रकाश सिसिम तिप्रा मथानि खरकसा सक्रिय लिडार थाई आं खरकसा मातारबारि केन्द्रनि कैंडिडेट गतिनो अजागा जों गरजी नुआटिया कामिव अजागा श्री बिनन्द नुआटियानो जों तिनि नुखा फेसबुक नि बिसिंतै गोबांमा बरकानो कमेन्ट आबो साहर काजे जेनिनि कामिव नो खरकसा निनि तिप्रा मथानि बरक जॉइनिंग नाखानि सामनि बुसुक सयतता तंग ओंके आ सयतताना आं आनि खुबै सालिया सिनि आबो बरम गोनां बिनन्द नुआटिया बिनि खुब बायथांनो बकि तिनि जॉइनिंग दे नाखा ना नायाबो सायखनारवानो नंगौ अच्छा पहिला जतन खुलुमका तिनिनि जे बीजेपी जॉइन खायनि कक सामने अमर संपूर्ण बुल बा टाटाल तिनि बीजेपी चिनी पारावो बरक प्रचार कार्य फायताने जे टाइमो फायका उ टाइमो आं माइचाइ तंमानि जरा बरक आनि नगो सकबायखा इनके स्वाभाविक बरक ऐसा फायकाबा आं आसुक देबसादित मा होनाय बरक फायका फायने आनो टुपिरक थुब्रुखा इनके बरंनि गेरुवा रंग रग सिलरि रेखा इनक्लाय सिलरि माने अर्थात आं बीजेपी जॉइन खायो हाइया बरक फायका जस्ट फटो बु टाइम फटो रक बुखा बरं टुपिरक थुब्रि भाइराल खायरखा अबत आं सायमिया किन्तु बीजेपी इरतिनि कुनो जॉइन सभा बुया मंसा बुया आं कुनो बीजेपी जॉइन खाइया आसुन आनि कक हामबाय ओके